अमाखौ अमाया लानांगौ अमाखौ थैथाय हानो iya lo khajun selang haitu aku tahu jangan ada दै सारना mana dah halir kan ha tuh yang deh mungkin 5 teman tuh nung udah tahan sih sobasin sobanane लोगोफोर न'खौ लिरखांजोब्बाय नै आंहा न'खौ लिरखांजोब्बाय आरो नै रायजोनि फुजाबो दं नालाय दिनै लिरखांजोब्बाय बेखौ आइया लिरदों आरो नै जोंहा न' लिरगौ आथुर जागोन होननानै गोबाव जागोन होननानै पेटलाया आलारि बाथिखौ लगायग्रोबाय नै आङो न' लिरखांबाय ओमफ्राय एबार दुगैखांनानै आंबो खुलुमसै आरो पेटलाया खुलुमग्रोथोंसै रायजोनि फुजाबो दं नालाय दै सान्थि सारफैगोन दा सारफैसिगोनसो खोमा 10ता जाबायानो दिनै बिस्थिबार फुंबिलि लोखियाव हैनो थांबाय आंबो दुगैनोसै आं थांला दुगैनानै बाथौ खुलुमनोसै ओमफ्राय ओंखाम ओंख्रि संनोसै रायजोआवबो खुलुमहैनांगौमोन थांला बेमारि खुलुमखांबाय लोगोफोर आंहाबो ओमफ्राय ओंखाम ओंख्रि संनोसै आरो सानसुनि नायलांबाय थादो लोगोफोर भिडिअखौ मोजां मोनोब्ला दै सान्थि सारफैबाय लोगोफोर दै सान्थि सारना थांबाय लोगोफोर आंना ओंखाम ओंख्रिया दालि संबाय ओमफ्राय माबा बुट आलु जारि मानिमुनि लगायमोनदो संबाय दाबो फैयाखै बिसोर फैबाथाय ओंखाम जानोसै जि गरमखा जादों दिनैनि सान्दुङा गोसाथार इमान गोबाव सान्दुङा जि गोसा दुंदों आइमोन फैयाखै सोरनि गस्ला लाबो गाज्रि प्रसादफ्रा जानोसै मा केसरिया गोथाव जायाखै पेटलायानो आंनो थाङिखाय बुट लाबोबाय रायजोनि फुजा होनायनि बुट नालेंखर किसमिस आया इयो मा बुस्थु गलिजोब्बाय दैखौ नायनि र' गुदुंथार गास्रिखौ नायनो खेवलाय खिसुरि गोलैगोन नों जाबावगोन ओमफ्राय सोर जागोन आं एसेल'सो जागोन
मटरबो होआखै बाहुबली नोंनो हरबाय खा नोंनो हरबाय सोर आंनि बायना लाबोनाय मोजांसो लांनायखौसो लाना फैनो होफेरा रावबो